Hello लोगोफोर खुलुमबाय बयखौबो जोङो दायो थांगासिनो बारियाव नै मिस माइनाव बसुमतारी फैदों जोंनाव माइनाव बसुमतारीया फैदों जोंनाव नै हेलो गाइस खुलुमबाय जोङो दिनैहाय दुब्लियावहाय थांनो दुब्लियावहाय मा हाबा दुब्लियावहाय जोङो माबा लायनो नागिरदों रायलायबाय थादों नोंथांमोना जोङो मा खालामनाय जायो दुब्लियाव नै मालाय रिंबो बहायनानै दोनदों साफा नङालै दैया एम्बु गुनजासो ओमफ्राय नाय बेनो जाबाय जोंनि दुब्लि नै मालाय एमिया मा जादों Ini enak terakhir. Koi. Oh, ada kali ya seteng ya. Benda ni keren. Boki lai baile huni. Gila lesu. Mahani pe grup natural beauty ni cibai guys sengi dubli ko nai ning kang mana. Mahani pe sopi ke yuban cia. Isor halango. Ni size ni kane. Dubai na guys. Sengi dubli. Gia ke ning ke. So now no. Cái đẹp này nó được guys mình nè, isi. Ang usrai ke deh. Deh barang hari kamu deh. Mami jaga bau ni orang deh ni seblok banainya sanbai mana ba जोङो दिनैहाय गामिथिं ओंखारबोदों नालाय जोङो मानो होनबाला जोङो माने खेति बाति नायनो फैदों आरो माबोरै जायो माबोरै जाया नै बेखौ देखायनानै होदो नेचारेल बिउटि दायो थांगासिनो जोङो दुब्लियावहाय मा मोना बेयो जाबाय फुख्रि नै ना दोनो मा गायो जोंनि फुख्रि जोंनि दुब्लियावहाय बैग्रि गायो बैग्रि बेलाथि गायो सोरबाबा सामब्राम गुफुर गायो मा गायो मा गाया नोंथांमोना नायनानै फैयो जोंना नै मानैबो फैफाखायो गार्ड जोंनि गार्ड सिख्लाफोर सानै नालाय ओंखायनो सिख्लाफोर सानैनि थाखाय मानै सैमा जोंनो गार्ड थाफाखायो मा गायदों नोंस्रा जोंहा सामब्राम गुफुर गायदों जोंना दिनै माने फार्स्ट टाइम गायदों आरोना गायफेराखैमोन सिगाङावहाय बेखौनो दा आङो नायनो थांनो नागिरदों माबायदि जादों माबायदि जायाखै फार्स्ट टाइम गायनाय नायदों आरोना जोंना ओमफ्राय बैग्रि बागान दङ खाथियावहाय बेयो जाबाय आंनि लोगोफोर सिंगोलसो बयफ्रेन्ड गैया बेना सोरबाफोर नांगौबा खोन्थाहरबानो जाबाय इथिं दे इथिं नाय खनसे सिंगोलसो दै बिथाङा बयफ्रेन्ड गैया बेना माथिं थांखो मामाया आंथ' नायस्लाबावासै बुल मा नागिरदों नोंथाङा मा नागिरदों बाबु दुब्लियाव फैनो एकदम मोजां मोनथारो आरो जोंना बुला नै फेभरेट थार दुब्लिया बेनि थाखाय फैयो फैनानै सानसे थायो ओंखामबो जानो थांनो रोङा ओरैबायदि जाम्बा आरोना जोंनि बुला होननाया नै फनावसो बिजि जालायबाय आं मिन्थियामोन सिंगोल सानदोंमोन आङो नाथायबा बयफ्रेन्ड दं आरोना बेना बैयो मा बारिथाय खुसेरसो ना मा ना बैग्रि थौलाय खाथियाव नायहैनि नै गार' गायदों मालाय 11 होनालै जुखाम
जुखाम गायदों जोंनिथिंजाय गार'सो बुङोहाय जुखाम नै लोगोफोर नायबानो जाबाय जा मोजां जादोंना जोंहानि नङा दे जोंहानि होननानै लानानै नायबाला लासिंसिं जाया हा मालिकानो नायथोंसै बे गार'नि लोगोफोर नायदो नोंथांमोना ओरैबायदि मोजां जादों आरोना जुखाम जि गिदिरखा नाय बैसिमखा आरो बेनिफ्राय बिसिम हाय ओइखौ ओइयाव हांसोनसै बिसिम बेखौ नायनोसै र' ओमफ्राय नायदो ओरैबायदि ओइ एमि मालायनि बारियाव मानो थांदों एमे अबेथिंथ' एमिथ' माथिं ओंखारगोनथाय जाम्बाया नायदो लोगोफोर जि गिदिर मालाय जुखाम गायदों जुखामाबो माने दामसो खोमा ना नै सासे ओरैबायदि जानायाव बिजिखा ओरैबायदि बेस्थ' जानायल' दहायनिफ्रायनो जागासिनो जोङो सानैयाहाय बाजारबो थांनानै फैबावबाय लोगोफोर सनाफोर जों सानैयाहाय बाजारबो थांनानै फैबावबाय फुङावनो आंखौहा लांफैदों आरोना बाजार थांनो ओरै 8 इयार्ससो जाबायमोन खोमा आङो बाजार जायैया दिनैहाय आङो थांबाय आरो फाइनालि बिथांखौ लोगो मोनबाय नालाय ओंखायनो बै देमसि ने नै देमसियाबो बिबार बारदोंमोन माला दायो देमसियाव फट' लानायनि सिजन मालाय खिन्थु नै देमसियानो रानजोबलांबाय जा गोबावनाव बाजार थांनानै मोजां मोनबाय आरो जा गोबावनि उनाव जानानै फैखावबाय जाखावनानै फैबाय जानानैबो आरो जाबागासिनो आरोना बिथाङा नाय खोन्थालाय मा जाबोआ बाजारनिफ्राय खोन्थालाय बिथिं नायना खोन्था बिथिं नायना खोन्था दे ओमफ्राय ओमफ्राय क्रिम बानबो जादोंमोन ओमफ्राय चकलेट जानानै फैदों आरो बेसांल' जादों आरो ओमफ्राय फुङावहाय नों मा जाया खोन्थालाय फुङावहाय ओंखामबो जाना फैबावदों जोंना आसोला ओमफ्राय नै देमसिया रानजोब्बाय फट' लानो नामा नानि रानबाय माथो जारौ फट'आनो बोरैथो मोजां फैबावनो गैला नै रानजोब्बाय बिदियाव खि फट' मोजां फैबावोलै फैलालै बेहाय थौदो बुल बुलाबो जि दुगा जादों मालाय भिडिअ लानायखाय जि दुगा देखायदोंना नोङो बुल नै बारा दुगा जानानै देखायदों बुला फाइनालि सफैबाय बियो जोंनि गायदों आरो रुसुन ना मा होनो सामब्राम गुफुर गायदों राननाय बायदि जाजोब्बाय आरो राननाय जि माना मुनि दं नायलाय
Bari Gorom guys, finally सफैफिनबाय जोङो न'आव थांसै हाला दै गांजोब्बाय पाहार आङो न'आवनो दोङो आङो दायो फैनाय जाबाङाना बेयाव न' लुबाय दां नोंसा आं दिनैसो नुदों Sonafwr आंनि दिनैनि ब्लगा एसेनोसै आसा खालामो नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगावहाय लोगो मोनफिनगोन Thank you so much guys for watching bye bye